हेल' खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे YouTube चेनेलाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों आङो दा जों जि बाथ्राखौ खोनागासिनो जि बाथ्राखौ जोङो नुगासिनो मबाइलाव निउसावहाय बायदि बायदि बिजोङावहाय जोङो दायो नुगासिनो दङ। तामिलनाडु आरो बिनि खाथि खाला जायगाफोरावहाय थानाय माखासे ओनसोलफोरावहाय बेबायदिनो गोबांथार अयथासार खालामनाय गोबांथार नासयनायखौहाय गोबांथार जाथायफोर जोङो नुगासिनो दङ दानो। बे जाथायफोरनि गेजेरावनो दा गोबांथार जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राबो नांथानानै दंहैयो बा जोंनि बर' हारिनि सुबुंफ्राबो बै जायगायाव खामानि मावनो थांनानै सोरबा सोरबाया गोबांथार जेंनायाव गोग्लैनानै दङ होननानै जोङो खोनादों बा जोङो मिन्थिदों आरो। दा मा जायामोन बे जायगायावहाय मा जाथायखौ लानानै बिथांमोना बेबायदि खालामदों बेबायदि गाग्लोबदों। दा गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन बाथ्राखौ बुंदों। सोरबाया बुंदों बिदि नङा ओरैसो ना गोबां सुबुंफ्रानो कनफिउजन बा उसुखुथु जादों आरो गोनो गोथो जादों। बबे मोनसेखौहाय साननांगौ बेसो ना बेसो। दा आं जि बाथ्राखौ मिन्थिगौ बा आं जिखिनि मिन्थिगौ बेखौसो आङो बुंनो नागिरदों। आं बिनि बारा बुंनाय नङा। आंनि बुंनायावहाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा खालामगोन। दा आं जेखौ मिन्थिगौ आरो जों जि बाथ्रायाहाय नेसनेल निउसफोराव होजागासिनो दङ दायो आं मिन्थिनाय बायदिब्ला माने बै जायगायाव बै जायगानि सुबुंफोर ओनसोलनि सुबुंफोरजों आरो जायनाखि हिन्दी राव रायलायग्रा सुबुंफोर जोङो बुङोब्ला बिहार रायजोनि सुबुंफोर बिथांमोनजोंहाय मोनसे लोगो बिथांमोना लोगो बायदिमोन आरो लोगो जायोमोन माने सोमोन्दो दंलायोमोन लोगोमोन। बेबायदिनो माने सानसे समावहाय बबेबा हटेलाव ना मायावहाय बेबायदिनो रंजानायजों लोंनाय जानाय जानानै ओमफ्राय मानिबा मोनसे बाथ्राखौ लानानै बेबायदि नांज्लायनाय जादों। ओमफ्राय बिनिफ्रायनो माने सिगां जायनाखि हिन्दी राव रायज्लायग्रा सुबुंफोर बिथांमोना सिगां गाग्लोबग्रोदों होननानै बुंदों। बिनि उनावनो बिथांमोना बै बाथ्राखौ लानानै फिन बिसोरनि हेंथायै खिथेर लादों होननानैबो माने बेबायदि जोङो खौरांखौ मोननाय जादों बेबायदि जादोंमोन होननानै। दा गुबै बाथ्राखौ बेखौनो होननानै बुंदों। आरो बिनि अनगायैबो जों गुबुन फारसे नायोब्ला राजखान्थिनि बागै नायोब्लाबो बिथांमोना माने दा जिनाखि BJP सरकार बिथांमोना बेखौबो मोजां मोना आरो BJP सरकारखौ बिथांमोना BJP सरकारनि हेंथायै बिथांमोना गसङो। आरो मोनसे समावहाय बिथांमोना बेबायदिनो दाबि खालामदोंमोन जे गावसोरो भारत हादरनिफ्राय मोनसे उदां हादर महरै नांगौ होननानै बिथांमोना दाबिबो खालामदोंमोन। बिनि अनगायैबो दाल' नङा नैबियो जाय हिन्दी राव रायलायग्राफोरखौहाय नासयनाय हिन्दी राव रायलायग्राफोरजोंहाय जि जाथाय जादों बे जाथायफ्रानो सिगांबो माने जाखांबाय गोबांथार बेबायदिनो जाबोबाय। बिथांमोना गोबां नासयदों बै समावबो हिन्दी राव रायज्लायग्राफोरखौहाय। दाबो बेबायदिनो बिथांमोनाहाय नासयदों गोबां जायगाफ्रावहाय सोङै सोङै माने बुदों माने बेबायदिनो अयथासार खालामदों आरोखि जाय हिन्दी राव रायलायो बिथांमोननि सायावहाय। दा जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनि बुंनाय बायदिब्ला बिथांमोनाबो जायनाखि बै जायगायाव दंहैयो बिथांमोना सोरबा सोरबा बुंदों जोंनि जायगायाव जेबो जायाखै गाव मोजांबानो गासिबो मोजां। थारमाने नंगौ बे बाथ्रायाबो गाव मोजांबा गुबुनाबो मोजां। नाथाय बिथांमोना दायो मोनसे रागा जोंनाय अबस्थायावहाय थानाय समावहाय बिथांमोना सानस्लाबनो हानाय नङा जे बबे समावहाय बबे मोजां बबे गाज्रि। बिथांमोना गोसोआव जुदि माबा मोनसे साननाय फैयोब्ला बिथांमोनखौ जोंनि जुदि हारिनि सुबुंफोरखौबो लानानै बा गुबुन गुबुन जोंनि बे साइडनि मानसिफोरखौ लानानैबो बिथांमोननि गोसोआव माबा मोनसे जुदि साननाय फैयोब्ला बिथांमोना हमथास्लाबनो हानाय नङा। आरो मानसिया रागा जायोब्ला माने जेबो बुस्थुखौ हमथानो हाया। बेनिखायनो जोङो बुजिनानै गाव गावनो माने एसे दोरोदनानै थानाया मोजां। दा मोनसे बाथ्राखौ बुंदों बिथांमोननावहाय जायनाखि गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन रायजोनि सुबुंफोर फैनानै जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा खामानि मोनला जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौहाय लाला रावबो मालिकफ्रा खामानियाव लाला बेबायदिनो ओमफ्राय गोबांथार पाब्लिकफ्राबो बेबायदि रागा जोंदों होननानै बुंदों। बेनिखायनो जा जोंनि मानसिफोराबो हरैनिफ्राय थांनानै खामानिखौ सेनानै लाहैनाय बायदि जादों। बेनिखायनो माने बिथांमोना रागा जोंदों बेबायदिबो मोनसे बाथ्राया दायो ओंखारदों। बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो जेसेबांनाखि जोंनि हारिनि बा
जोंनि बे ओनसोलनि सुबुंफ्राहाय बैबायदि जायगाफ्रावहाय थांनानै दंहैयो। नोंथांमोना अननानै एसे गाव गावखौनो सांग्राङै थायोब्ला मोजां आरो गाव गावखौनो बुजिनानै गोबां मानसिफ्राथ' दायो न' फारसे गिदिंबोफिनबाय, सोरबा सोरबा मोजाङै मोजां सफैबाय। नाथाय दायो सोरबा बुंदों माने थांनो हायाखै, ओंखारनो हायाखै, माबा मोनसे मुवा बुस्थुफोर नांगौबाबो लायनो हायाखै, उसुबिदा जादों आरो हारसिं बेरायोब्लाबो माने बिसोरो आक्रमन खालामो, बेबायदिबो होननाय खोनादों। दा बबे बाथ्राखौहाय जोङो थार साननो बेबायदि गोबांथार सोरबा गोनो गोथो जादों। नाथाय गोबां निउसफोरखौ नायबाय, गोबां बाथ्रा बुंबाय बेवहाय। दायो जेनाखि बिहार रायजोनि माने मन्थ्रिफोराबो बै तामिलनाडु रायजोनि मन्थ्रिफोरजोंहाय दायो माने रायज्लायबाय होननानैबो बुंदों। ओमफ्राय दायो बेबायदि गोबांथार जादों, जाथाय जागासिनो दङ। सोरबा सफैफिनबाय। दायो जोंनि आदामोनबो दङ, बिथांमोनाबो सफैनो हायाखै दासिमबो। बेबायदि जायनाखि गावसोरनि ओनसोलनि सुबुंफोरखौहाय सिगां माबा मोनसे खालामो, एदावग्रोयो, बिसोरो माने रागा जोंनानै माबा खालामो। नोंसोर गुबुन रायजोनिफ्राय फैनानै जोंनि रायजोआवहाय माने इसिबां बेबायदि खालामनो मोननांगौ, बेबायदि बिसोरनावहाय मोनसे साननाय फैयो आरो। बेनिखायनो माने गावसोरनि ओनसोलावहाय थांनानै माबा मोनसे खालामहैयोब्ला, माबा मोनसे जेनेब्ला थाबायनाय, बेरायनाय बेबायदि एसे आखल आखुफोरखौहाय जुदि एसे बोरैबा नुदोंब्ला, एसे दुगा टाइपनि नुदोंबा बिथांमोना रागा जोंखाङो। हाब, नोंसोर गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि जायगायाव मानो इसिबां बेबायदि खालामनो मोननांगौ, बिथांमोना सानो आरो। बेनिखायनो जोङो माने गाव गावनो बुजिनानै सिरियै थानांगौ। बिथांमोनजों जोङो उल्था नांलायफिननो नाङा। बेबायदि जाय बिथांमोना बै जायगायाव दङ, एसे माने गावखौनो हमथानानै सोलिनो हानांगोन आरो गुबुन जायगायाव खामानि मावनायावहाय। दा गोबां सुबुंफोरा फैनो सेस्था खालामदों आरो बेबायदिनो चेन्नाइ बर्ड ससाइटियाबो माने बेबायदि हेल्पलाइन नाम्बारबो होदों आरो माखासे मानसिफोरखौहाय बै जायगानिफ्राय दैथायहरदों, बेबायदिबो होनदों। दायो गुबुन माबाफ्रावहाय निउसफ्राव नोंथांमोना नायब्ला नुगोन। दा आंनि खावलायनो लुबैनाया बेनो, जोङो जाय बिथांमोनाहाय बै जायगायावहाय बेबायदि माबानानै दङ, नोंथांमोना जेसे हागौ फैनो नाजानाया मोजां। गावनि रायजोआवनो थानानै, गावनि जायगायावनो थानानै खामानि मावनानै जानाया बयनिख्रुइबो साबसिन होननानै आं सानो। आं बेनिखायनो खावलायो, जाय बिथांमोना गुबुन ओनसोलफ्रावहाय, नट अनलि तामिलनाडु बा नट अनलि चेन्नाइ, बेबायदि गुबुन जायगाफ्रावहाय जाय बिथांमोना खामानि मावनानै दङ, नोंथांमोना गावनि जायगायावनो फैनानै माबा मोनसे गावनि हाफोरखौनो मावनानै जाफैनाया बा माबा मोनसे राहा खालामनानै थानाया मोजां होननानै आं सानो। माने गुबुन जायगायावहाय जेब्लानाखि माबा मोनसे जाथाय जायो, अब्ला नोंथाङाबो माने माबा मोनसे सेस्था खालामो बै जायगानिफ्राय गिदिंबोफिनो, नाथाय नोंथाङा खस्थ' जायो। बेनिखायनो नोंथाङा बैबायदि जार्लायाव गोग्लैयालासिनो गावनि जिउखौहाय मानो बेबायदि जार्लायाव खोख्लैनानै लानो, बेनिखायनो नोंथाङा गावनि जायगायावनो थानानै मोजाङै मावनानै मोजाङै माबा खालामबा मोजां जायो। आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। नोंथांमोना जेसे हागौ एसे गावनि जिउखौहाय जुदि रैखा खालामनो सानोब्ला, नोंथांमोना माने गुबुन रायजोनिफ्राय गावनि रायजोआव खामानि मावनानै थानाया साबसिन होननानै आं सानो। गोजोन्थों।